खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 जुन सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मावबाय थानाय खामानिया जौगानाय नङा, गोसोआ दुखु मोनखांगोन। बृष राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसारगोन, रंजा बाजायैनो साना बारलांगोन। मिथुन राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि। गावनि आंगोजों थगायजानो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ। सिंह राशि। रांखावरि जोबस्रांलांगोन, साना जेथो गोनां जागोन। कन्या राशि। समाजाव गोजौ थाखोनि मासि मोननो हागोन, न'खराव खुसि फैगोन। तुला राशि। गिदिर जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखा मोनगोन, आयुआ गोलाव जागोन। वृश्चिक राशि। गावनि थांखिखौ होसोनायाव जेननांगोन, बरादा जोबोरैनो गाज्रि जागोन। धनु राशि। खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। मकर राशि। थाबथानानै थानाय खामानिखौ गुबुननि हेफाजाबजों मावफुंनो हागोन, खामानिफोरा जाफुंसार जागोन। कुम्भ राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव सन्देह जालायगोन, गोसोआ दुखु मोनखांगोन। मीन राशि। गोब्राब नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंगोन, रंजा खुसिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसारजानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टार'लजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियल मेडिकेल अफिसार, इंटार फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलजिस्ट, इमारजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।